दिनै बिनिखायनो साफ्रोमबो बाप्तिस्मा लानाय व्यक्तिफोरा गोदान जोनोम मोननाय व्यक्तिफोरा प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङाव जोंनि खामायनायनिफ्राय जों जाहैबाय 10% खौ जोङो लाबोनो नांगौ। दिनै फोरबुनि बोसोना बुंदों होनानै नाय आं सोरगोनि खिरखिखौ खेवनानै आशीर्बादखौ लुफावनानै होगोन ना होआ। जेब्ला जोङो फोरबुनि थाखाय खामानि मावनो होयो प्रभुनि दास खालामो ड्राग्स फाग्लाखौ होनांगौ ना साबसिनखौ होनांगौ। जेरावबो जाला उदायला पास्टरजों कन्टेक्ट खालामसै बाइबेल कलेजावनो हरदो थिग जासिगोन होननानै 10 टाइट्सखौ 10 मांसखौ जुदि होआब्ला नोंथांखौ फोरबुआ गिर्जायाव फैब्लाबो देखो जरा गैया हनै हनै दाखायदा फैदों होननानै आंनि संसाराव सोरजिनायाव आबाद मावनानै बिजनेस मावनानै साख्रि मावनानै मोनबाय हनै 10 टाइट 10 मांसखौनो होआखै सिखावा हाबलायबाय गिर्जायाव होननानै बुंजागोनबो फोरबुजों हालेलुया। नाथाय संसाराव थानाय समाव आशीर्बादाव थाबायनो थाखाय थाखा फैसा अभाब अभिजगनिफ्राय मुक्त जानो थाखाय जोङो मा खालामनांगौ फोरबुनि नामाव जोङो दान होनो नांगौ हालेलुया। जोङो फैनायनि दिनै इसोरनि बोसोनखौ गिभिं इसोरनो जों जेब्ला दान होयो दान होनाया जाहैबाय गुबुन गुबुन रोखोमै जोङो दान होनो नांगौ आरो माखासे दानखौ फोरबुआ जाहैबाय गावनो डिमान्ड खालामदों आरो माखासेखौ नोंथांनि इच्छाकृत इच्छा बायदियै फोरबुआबो दोनदों। बिनिखायनो जोङो जेब्ला बाइबेलखौ नायगोन अल्ड टेस्टामेन्टआव नायोब्ला जोङो गोबां रोखोमनि दानखौ जोङो नुनो मोनो। पिस अफारिं ग्रेइन अफारिं बार्न अफारिं गोबां रोखोमनि अल्ड टेस्टामेन्टनि इसोरनि फोथायारिफोरा अफारिं होदोंमोन। नाथाय जों दा बोथ निउ टेस्टामेन्ट एन्ड अल्ड टेस्टामेन्ट मोननैसो इम्पर्टेन्ट बिषयखौ जोङो नायगोन। डिटेल्स जोङो गासैखौबो नायाब्लाबो मोननैसो बिषयखौ जोङो नायगोन। नाम्बार 1 आव जोङो नायगोन होनायनि बिषयाव 10 टाइट्स 10 मांस 10 मांसनि सोमोन्दै जाय व्यक्तिफोरा दिनै जुदि गावनि खामायनायनिफ्राय 10,000 जुदि खामायोब्ला 1,000 खौ जुदि फोरबुनो होआब्ला बे बिथांखौ फोरबुआ सिखाव आरो दाखु होननानै बुंदों। आं होनाखै दे नोंथाङा आंखौ रागा जोंनो नाङा बे पास्टरा फैनानै आंखौलाय मा दाखु सिखाव होनखो होननानै बाइबेलासो होनदों आं होनाखै आं बाइबेलखौ लानानैसो प्रचार खालामदों। जाय व्यक्तिया गावनि खामायनायनिफ्राय आरो दिनैदि नोङो खामायनो हादों मोजां नोङो शरीरखौ मोनदों बे जाहैबाय फोरबुनि होनाय। दिनैदि नोंथाङा मोजां दिनखौ मोनदों दिनैदि नोंथाङा मोजां बिजनेस मावनानै खामायनो हादों बे गासैबो फोरबुनि होनाय आशीर्बाद। बिनिखायनो फोरबुआ दिनै बिदों नोंथाङा जेसेबां खामाया मानो बिनि 10% खौ फोरबुनि न'आव लाबोनो नांगौ हालेलुया। खायसे बिथांमोना होननो हागौ बेथ' एक्सपायार जाबाय अल्ड टेस्टामेन्टनिसो होननानै नङा बाइबेलनि बोसोना एक्सपायार जाया। जिसु ख्रिस्ट'आ बुंदों आं दिनै बाइबेलनि बोसोनखौ नष्ट खालामनो डिस्ट्रय खालामनो थाखाय फैयाखै नाथाय आङो बेखौ फुरा खालामनो थाखायसो फैबाय होनदों सम्पुर्ण खालामनो फैबाय होनदों। दिनै बिनिखायनो आं बेखौनो बुंनो नागिरदों नाम्बार 1 आ जाहैबाय दिनै नोंथाङा जुदि बाप्तिस्मा लानाय व्यक्तिब्ला नोंथाङा जुदि बिफा बिसा गोथार जिउनि मुङाव बाप्तिस्मा लाबायब्ला आरो नोंथाङा जुदि नतुन जीवन नया जीवन अगर मिल गया तो आपको प्रभु को क्या करना है आपका कमाई के अनुसार आपको 10% प्रभु को देना है हालेलुया। जिस दिन आप प्रभु को 10% नहीं देंगे उसी दिन आपको प्रभु बोलेंगे ये चोर और डकैत बोलेंगे। नों जुदि 10 टाइट्स को नोंथाङा जुदि 10 टाइट्स को होआब्ला नोंथाङा आरो नोंथांनि जोलैया अलरेडी अभिशापाव गोलैखाबाय होनदों। नोंथांनि जीवनाव इसोरनि बोराबनाया इसोरनि अभिशापा अलरेडी फैखाबाय। किन्तु नोंथाङा जुदि 10 मांसखौ जुदि फोरबुनो होयोब्ला नोंथांनि जीवनाव नोंथांनि नखराव फोरबुआ सोरगोनि खिरखिखौ खेवनानै नोंथांनो आग्लाय बिग्लाय उसिग्लायनाय बोरखौ होगोन होननानै बुंदों हालेलुया। दिनै बिनिखायनो साफ्रोमबो बाप्तिस्मा लानाय व्यक्तिफोरा गोदान जोनोम मोननाय व्यक्तिफोरा प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङाव इसोरनि मुङाव जोङो जोंनि खामायनायनिफ्राय जों जाहैबाय 10% खौ जोङो लाबोनो नांगौ। माइ गायनानै खेथि मावनानै मोननाय मानसिफोरा 100 मन मोनोब्ला 10 मन को फोरबुआ डिमांड खालामदों। आपका इच्छा से नहीं चलेगा आपको देने के लिए इच्छा नहीं है वो नहीं चलेगा। परमेश्वर आपसे डिमांड कर रहा है कि जितना भी आप कमाई करेगा जितना भी आपको लाभ होगा उससे 100 में आपको 10 आपको लेके आना है और 10 में आपको 1 प्रभु को लेके आना है हालेलुया प्रेज द लर्ड। अब्लानिया नोंथांमोननि जीवनाव नोंथांमोननि नखराव सोरगोनि खिरखिखौ खेवनानै आग्लाय बिग्लाय बोर होगोन।
दिनै आंनि जिबनाव आं मानो खम समनि गेजेराव आउट अफ जिर'निफ्राय आं मानो बोर मोनदों खारना जाहैबाय आं जाहैबाय फोरबुनो 10 टाइट्स होनायाव आरो अफारिं होनायाव आं जाहैबाय खमि जाया हालेलुया आरो जायनि जाहोनाव फोरबो आंखौ आशीर्बाद होदों मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखि नों जेसेबां फास्टिं थाब्लाबो जेसेबां गिर्जायाव फैब्लाबो नों जुदि दान होआब्ला नों जाहैबाय गरीबी का श्राप से आपको छुटकारा नहीं पाएगा आपको गरीबी का श्राप से छुटकारा पाने के लिए परमेश्वर के लिए दशमांश देना ही पड़ेगा तभी आपका जीवन में आपका परिवार में वो श्राप हट जाएगा स्वर्ग का खिड़की खुल के आपका परिवार में आपका जीवन में परमेश्वर आशीष लेके आएगा हालेलुया बिनिखायनो जों साफ्रोमबो दिनै फोरबुनि मुङाव जोङो 10 टाइट्सखौ जोङो होनो नांगौ हालेलुया बोर जुदि नांगौब्ला खिरखि खेवनानै जुदि इसोरखौ आशीर्बाद होजानो लुगैयोब्ला नोंथाङा जाहैबाय नोंथांनि मेहनतजों खामायनाय धोननिफ्राय 10% को फोरबुनि थाखाय गथायनो नांगौ डोंट कम्प्रोमाइज मन तो होता है इतना तकलीफ करके कमाया कैसे देगा ये किस्ती देना है वो फलना को देना है वो ऐसा करना है बेटी को पढ़ाना है बेटा को पढ़ाना है जमाई को देना है नाती को देना है कितना हिसाब लंबा होता है फिर भी परमेश्वर बोल रहा है अगर आप दे के देखेगा देख हमको प्रमाण करके देखो हम स्वर्ग का खिड़की खोल के आशीष देगा कि नहीं देगा बोला हालेलुया दिनै फोरबुनि बोसोना बुंदों होनानै नाय आं सोरगोनि खिरखिखौ खेवनानै आशीर्वादखौ लुफावनानै होगोन ना होआ होननानै बुंदों अगर आपको देगा परमेश्वर आशीष देगा अगर आप नहीं देगा परमेश्वर आपको आशीष नहीं देगा आप विश्वास किया नोंथाङा फोथायबाय बिनि थाखाय नोंथाङा सोरगोआव थांगोन नाथाय संसाराव थानायाव नोंथाङा जाहैबाय थाखा फैसायाव उन्नति जानाय नङा जेब्ला नोंथाङा जाहैबाय 10% को फोरबुनो होआ हालेलुया प्रेज द लॉर्ड नंबर 2 फर्स्ट फ्रूट ऑफ ऑल हर चीज का पहला चीज आपको परमेश्वर को देना है गासै नोंथांनि मावनानै मोननायनि सेथि मुवाखौ फोरबुनो होनो नांगौ जेब्ला नोंथाङा सेथि मुवाखौ फोरबुनो होगोन फोरबुआ होमबानिया नोंथांनि जिबनाव नोंथांनि नखराव आग्लाय बिग्लाय आशीर्वादखौ लाबोगोन जोङो फरायनि बाइबेलनि बोसोनखौ बोसोन बिजाब चैप्टार 3 verse 9 आंनि उनाव बयबो फरायफागोन नोंसोरनि हुनिफ्राय मोननाय मोजांसिनथार आबादखौ फोरबुनो दान होनानै मान होदो इयाव इंग्लिशाव होनदों honor the Lord with your possession and with the first fruit of all your increases माने सेथि मुवाखौ जेब्ला नोङो मोनगोन अब्ला नोङो फोरबुनो होनो नांगौ सेंग्राफोर सिख्लाफोर साख्रिनि थाखाय आरज खालामजानानै मण्डलियाव रिक्वेस्ट गोलाव होनानै फार्स्ट सेलारिया फोरबुनिसोनो हालेलुया प्रेज द लर्ड जाय बिथांमोना बिजनेस मावदों फार्स्ट बिजनेसनि खामाया सोरनि इसोरनि खेथि मावदों बिराद बिगा बिगा फार्स्ट मोनजेननायखौ सोरनो होनांगोन इसोरनो होनांगोन अब्लानिया फोरबुआ नोंथांनि खेथि बागानाव नोंथांनि साख्रियाव नोंथांनि थांनायाव फैनायाव गासैयावबो सुथुरनि आखाइनिफ्राय नोंथांखौ रैखा खालामनानै दोनगोन नाथाय मोनसे बाथ्राखौ सोंनि आङो जेब्ला जोङो फोरबुनि थाखाय खामानि मावनो होयो प्रभुनि दास खालामो ड्राग्स फाग्लाखौ होनांगौ ना साबसिनखौ होनांगौ हा सबसे गाधा फरायनायाव कमजुरिखौ होनांगौ ना सबसे टेलेन्टेड बिसाखौ फोरबुनि खामानि मावनो होनांगौ जोंहा बर'फोरनि गेजेराव बेनो मिस्टेकआ जेरावबो जाला उदायला पास्टरजों कन्टेक्ट खालामसै बाइबेल कलेजावनो हरदो थिग जासिगोन होननानै बाइबेल कलेजाव थांनानै फैनायनि उनाव बबाव थिग जाखो बबावथो फोरबुनि खामानि मावखो बड'फोरा हाजार हाजार बाइबेल कलेज ग्रेजुवेट दङ बबावथो फोरबुनि खामानि मावखो बे स्कुलनि दरवाजाजों हाबनानै खिरखि पास जानाय मानसिफोरासो फोरबुनि खामानि मावगासिनो बुजिदोंना मा होनदों खुनुरुखुम स्कुलाव हाबजेनबाय ओमफ्राय मास्टारखौ गिनानै मास्टारजों बुजानानै ओमफ्राय खिरखिखौ गिनानै खारबाय खिरखि पास जालांबाय औवाबो रोंला इयो आखरबो सिनायनो रोंला बिदि मानसिफोरासो दा मण्डलिनि लिडार जानानै मण्डलिखौ बेंनानै लाखिदों बे गोरों गोरा MA BA फरायनायफोराथ' गोजानाव थायो सानो फोरबुनि खामानि मावनाया आनफर मानसिनि थाखाय गोरिब मानसिनि थाखाय नङा फोरबुनि थाखाय जुदि खामानि मावोब्ला सबसे बेस्टखौ देना है फोरबुनि थाखाय जुदि सोरबा जुदि गावनि बिसाफोरखौ गथायोब्ला सबसे टेलेन्टेड सबसे बिसा गिबि साबसिनखौ जुदि गथायोब्ला फोरबुआ बिखौ अल वेस्ट बेंगलावल' नङा अल नर्थ इस्टआवबो बाहायनो हागौ अल इन्डियायावबो बिथांखौ बाहायनो हागौ बा गासै बुहुमावबो बिथांखौ बाहायगोन नाथाय जोंनि मानसिफोरा एकदमबारे केरेपा केरेपि देरनो रोङि जेरावबो उदायला गिटारबो दामनो रोंला लेखाबो मोजां फरायनो रोंला हालावबो थांला मैबो होनो रोंला
खेथिबो मावनो रोंला साख्रिबो मावनो रोंला लास्टआव बाइबेल कलेजाव थिनहरनानै इसोरनि हाबा मावसिगोन अबावथो मिनिस्ट्रियालाय साक्सेस जाखो मण्डलियाव फैनानै मावफैबाथाय नांलाय खमलाय दावराव दावसियानो मण्डलियानो गावलायलायनायसो जानोसै बर'फोरनि गेजेराव गथ' बिदिनो जादों बेनिखायनो जोंनि बड'फोराबो सोलोंनो नांगौ हालेलुया फोरबोनि खामानि मावनो होयोब्लाबो साबसिनखौ हो साबसिन खामानि मावगोन नोंथाङा जेसेबां मावदों बिथाङा जेसेबां मावदों आं जेसेबां मावदों जोंनिख्रुइ साबसिनखौ मावगोन जेब्ला नोंथाङा गावनि बिसा बिसौखौ फोरबोनि खामानि मावनो साबसिन बिसाखौ जुदि टेलेन्टेडखौ गथायोब्ला हालेलुया प्रेज द लर्ड मोनसे बाथ्राखौ बुंनि आङो नागालेण्डआव थांदोंमोन आङो नागालेण्डआव थांब्लाथाय फार्स्ट जाय फेमिलिया बिदा फंबाय सानैया जिसुखौ नाजावजेनदों बिसोरनि बिसाया सासेनि बिसाज्लाया अल नागालेण्ड पुलिसनि डाइरेक्टर अफ जेनेरेल पुलिस फोरबुआ खर' बानायदों आरो सासे बिसाज्लाया जाहैबाय अल नागालेण्ड लथा बाप्टिस्ट एस'सिएशननि टप लिडार अब्ला आं नुबाय फोरबोनि ब्लेसिंआ हसाखै बिथांमोननि न'खराव फैदों हालेलुया बिथांमोना फोरबोनि थाखाय गावनि गथ' गथायखौ गथायदों बयनिख्रुइबो साबसिन टेलेन्टेडखौ जायनि जाहोनाव फोरबोनि खामानियाबो गिदिरै सोमोनांथावै मावजादों बेनिखायनो आं थुलुंगा होयो जोंनि फार्स्ट जेब्लायबो साबसिनखौ जोङो फोरबोनो होनांगौ आरो बेयाव अफारिं होदों सोर माबायदि होदों आं मिन्थिया दै सोरबायाथ' मैलाला जिनायखौ लाबोगोन आरो साबसिनखौ गान्दुआव सोनानै थ्रोब फोरबोनो होयोब्ला साबसिन नटखौसो लाबोनांगौ दे फाथा सिरा जिला नटखौ लाबोनो नाङा गेब्लेलायनाय गोलोमदै नांनानै गेब्लेहां गेब्लेहां जिहांनाय हालेलुया ट्रेजाराराबा सोर बिथाङा आंथ' मिन्थिया आं मिन्थिया दै जेबो हले बे मण्डलियाव माबायदि फैसा फैयो हालेलुया बेनिखायनो जेसेबां दङ नोंथांमोना साफ्रोमबो गावनि गथ' गथायफोरनो सानडे स्कुलनि दान होयो इउथनि दान होयो बोराय राय नटखौ हरनानै जिलायनाय बाजाराव थांब्ला दखानाव थांब्ला इथु न' सलिब ए नै चलेगा होनजालायनाय नटखौ इसोरनो दाहो साबसिनखौ हो नोंनि गान्दु सिङाव दोननो नाङा नों साबसिनखौसो फोरबोनो होनो नांगौ हालेलुया प्रेज द लर्ड नेक्स्ट थेंक्स गिभिं अफारिं जोङो समाव थेंक्स गिभिं जोङो अफारिं होनो नांगौ समाव नोंथांमोना आरजनि रिक्वेस्ट खावलायबाय अपारेशन जानांसिगौमोन अपारेशन जायोब्ला 40,000 50,000 सिलिगुरियाव आलिपुरदुवाराव आरो बिनिफ्राय फोरबोआ बासायबाय अपारेशन जालायनाखिसै गिदिर समस्यानिफ्राय नोंथांखौ बासायबाय आरो नोंथाङा आरजल' खालामनो होबाय मण्डलिनि लिडारनो पास्टर सार मोननो उनावहाय धन्यबाद होननानै खुगाजोंल' होबाय आरे धन्यबादनि रुपाव नोंथाङा माबा मोनसे लानानै फैना फोरबोनो 50,000 थांनांगौआव नोंथांखौ फोरबोआ 50 थाखायावनो बासायबायब्ला 500 थाखा दान होनानै फोरबोखौ धन्यबाद होनायाव लस जागोन नामा हालेलुया प्रेज द लर्ड बेनिखायनो जोङो धन्यबादनि अफारिंबो जोङो होनो नांगौ आं फैसा डिमान्ड खालामनानै भालुफुङाव लांनो फैयाखै दे आं इसोरनि बोसोनखौसो फोरोंनो फैदों बेयाव नोंथांमोननि अफारिंआ नोंथांमोननि मण्डलियावनो थालांजोबगोन हालेलुया बाइबेलनि बासायो गितमाला 50 भार्स 14 आव दङ थेंक्स गिभिं जोङो फोरबोखौ हामबाय होननो नांगौ थ' नेक्स्ट जोङो नायगोन अफारिं फोरबोनो जेब्ला जों दान होयो बे दान होनाया जाहैबाय डिमान्ड नङा दे सानडेआव जिथु जों दान होयो बे सानडेआव दान होनायफोरा फेल'शिपआव दान होनायफोरा सभायाव दान होनायफोरा जाहैबाय डिमान्ड नङा बियो फोरबोनिफ्राय नोंथाङा इच्छा जानानै बेसेबां होगोन बे हिसाबै फोरबोआ नोंथांखौ आशीर्वाद होगोन एक बात को याद रखना आपका घर में 10 बीघा जमीन है 10 बीघा जमीन में आप धान का बीज को एक पुआ लगाने से कितना मिलेगा आपको नोंथांनि न'खराव 10 बीघा हा दङ हा बारि बागान दङ आरो बे 10 बीघायाव नोंथाङा माइनि बेगरखौ माइनि गुटिखौ लानानै फैदों फुवासेखौ जुदि नोंथाङा लागायोब्ला 10 बीघायाव बेसेबां मोनगोन हालेलुया 10 बीघानि थाखाय जेरैबायदि नोंथाङा बे माइनि गुटिखौ फोगोन बे हिसाबै जुदि मिलायनानै फैयोब्ला नोंथाङा बै समाव बिघायाव 15 मन खरि मोनब्लाबो नोंथाङा 150 मन मोनगोन नंगौना नङा आरो जोंनि अफारिं होनायाबो इसोरा जाहैबाय नोंथांखौ इच्छाकृत दोनदों नोंथाङा खम होगोन खम मोनगोन नोंथाङा बिसि होगोन नोंथांनि जिबनाव बिसि नोंथांखौ इसोरा आशीर्वाद होगोन हालेलुया बेनिखायनो अफारिंआ जाहैबाय डिमान्ड नङा 10 टाइट्सआ जाहैबाय नोंथाङा 100 मोनोब्ला 10 थाखाखौ होनांगौ बे जाहैबाय फोरबोनिफ्राय डिमान्ड आरो बे अफारिं 10 टाइट्सखौ 10 मांसखौ जुदि होआब्ला नोंथांखौ फोरबोआ गिर्जायाव फैब्लाबो देखो चोर आ गया बोलेगा हालेलुया हनै हनै डाकाइटा फैदों होननानै आंनि संसाराव सोरजिनायाव
आबाद मावनानै बिजनेस मावनानै साख्रि मावनानै मोनबाय नै 10 मांसखौनो होआखै सिखावा हाबलायबाय गिर्जायाव होननानै बुंजागोनबो फोरबोजों हालेलुया बेनिखायनो साफ्रोमबो 10 मांसखौ होबानो जाबाय नाथाय अफारिङा जाहैबाय इच्छा फरायनि बाइबेलनि बोसोनखौ 1 Corinthians chapter 9 verse 6 to 8 बेयाव इसोरनि बोसोना बेखौनो बुंदों जायहा एसेल' बेगर फोगोन बिथांमोना एसेल' हानो मोनगोन जायहा गावनि गोसोआव उगुल थुगुल गोसो लाया लाबासिनो दुखु गोसो लाया लाबासिनो जेब्ला नोंथाङा फोरबोनि थाखाय गोसो खुलायै दान होगोन बेबायदिनो फोरबोआबो नोंथांनि जिबनाव नोंथांनि लाइफआव नोंथांनि खामायनायाव नोंथांनि बिजनेसआव बे जाहैबाय इसोरा नोंथांखौ नोंथांनि जेरैबायदि गोसो लानानै होदों बेबायदिनो नोंथांखौ आशीर्बाद होगोन होननानै बुंदों हालेलुया बेनिखायनो जों जेब्ला फोरबोनि थाखाय दान होयो जों जेब्ला फोरबोनि नामाव माबा मोनसे प्रग्रामनि थाखाय दान होयो बा जोङो माबा मोनसे लुनायनि थाखाय दान होयो बा बांसिन दुखु गोसो जानानै जर जबस्ति गासैबो होजोबबाय आंबो होनोसै होननानै दाहो रंजानाय गोसोजों खुला गोसोजों इसोरनि थाखाय आं होदों आरो बियो बेगर बायदि जानानै सानसे इसोरनि रायजोआव फिथाइ थायगोन आरो आशीर्बादखौ आंनि नखरावनो मोनफिनगोन बे गोसो लानानै जेब्ला होगोन फोरबोआ नोंथांमोननि नखरखौ नोंथांमोननि फाइनान्सियेल कन्डिशनखौ ब्लेस खालामनानै आग्लाय बिग्लाय आशीर्बादाव दैदेनगोन हालेलुया प्रेज द लर्ड आरो जोङो बाइबेलनि मोनसे भटखौ नायबावगोन लुकनि लिरनाय चैप्टार 6 verse 38 आंनि उनाव बयबो फरायफागोन हिन्दीयाव फरायगोन जोङो दिया करो तुम्हें भी दिया जाएगा लोग पूरा नाप दबा दबा कर और हिला हिला कर और उभरता हुआ तुम्हारी गोद में डालेंगे क्योंकि जिस नाप से तुम नापते हो उसी से तुम्हारे लिए भी नापा जाएगा नों जाय बायदि गोसो लानानै फोरबोनो होगोन बेबायदिनो फोरबोआ होफिनगोन नों जुदि गोसो खुलायै फोरबोनो होयोब्ला दान होयोब्ला अफारिं होयोब्ला नोंनोबो फोरबोआ दाबा दाबा कर हिला हिला कर नोंथांनो होफिननाय जागोन हालेलुया दिनै जाय व्यक्तिफोरा रंजा खुसियै फोरबोनो दान होयो नोंथांनो नारसो नारसो सोमाव सोमाव नोंथांनो उसिग्लायनाय आशीर्बादखौ दिनै फोरबोआ होनो थाखाय थामथिम दङ होब्लासो होफिनजागोन होआब्ला नोंथांनो होनाय नङा सोरगोआव थांनो थाखाय बिश्वास नांगौ जिसुआनो कालभारि क्रुसाव बलि जानानै सानथामाव सिखांफिनबाय होननानै फोथायनाय नांगौ नाथाय संसाराव थानाय समाव आशीर्बादाव थाबायनो थाखाय थाखा फैसा अभाब अभिजगनिफ्राय आंनि मुक्त जानो थाखाय जोङो मा खालामनांगौ फोरबोनि नामाव जोङो दान होनो नांगौ हालेलुया प्रेज द लर्ड लास्ट गिभिं टु ए मैन अफ गॉड माने जों दिनै इसोरनि फोथायग्राफ्रा इसोरनि दासनोबो जोङो दान जोङो होनो नांगौ मानो होनब्ला बाइबेलनि बोसोनाव लिरनाय दङ जायहा नोंखौ इसोरनि बोसोनखौ प्रसार खालामो गालाथियायाव लिरनाय दङ जायहा नोंथांखौ इसोरनि बोसोनखौ प्रसार खालामो इसोरनि बोसोनखौ फोरोङो बे बिथांनो नोंथाङा जाहैबाय साबसिन दानखौ होनो नांगौ होननानै लिरनाय दङ हालेलुया दा एग्जाम्पल बेयाव जोंहा पास्टर बिथाङा दङ बिथाङा दिनै गासैबो नागारनानै बाइबेल कलेज थांनानै फोरबोनिनो हाबा मावनोसै होननानै फैबाय आरो बिथांनो जुदि नोंथांमोना जुदि फोरबोनिनो दास होननानै जुदि एसेबो एनैबो जुदि नखर भिजिट खालामनो थांनायाव जुदि अफारिं बा माबा मोनसे जुदि दान होनो रोङाब्ला बिथांनि जिबनाबो खस्थ'जों सैनांगोन आरो बिथांनि जिबना सान्ति मोननाय नङा बिथाङा अभाब अभिजोगाव थायोब्ला नोंथांमोननि मण्डलियाबो डाउन जानो हागौ बिनिखायनो फोरबोनि दासनोबो जोङो दान होनो नांगौ हालेलुया जायफोरा फोरबोनि हाबा मावदों संसारनि गासैखौबो नागारनानै बे बिथांमोननोबो नोंथांमोना जेरैबायदि सुबिदा जायो हानाय जायो बे हिसाबै नोंथांमोना दान होनो नांगौ हालेलुया प्रेज द लर्ड जों जेब्ला नायगोन माथाइनि लिरनाय मेथ्यु चैप्टार 10 40 से लेकर 42 सोरबा सासे जिसुनि सेला उन्दै गोरलै सेलानो दै गिलासे होनायावनो बे आशीर्बादखौ खोमानानै लायानो इसोरनि दास इसोरनि हाबा मावग्रा जोंनि मण्डलिखौ दुखु खस्थ लानानै बेंग्रा होननानै जुदि बिथांनो जुदि नोंथांमोना 500 थाखा जुदि नखर भिजिट खालामनो थांनायाव आरज खालामनो थांनायाव दान होयोब्ला नोंथांमोना जाहैबाय बिथांनिफ्राय मोननाय नङा नाथाय सोरगोनि आफाया नोंथांमोननि जिबनाव नोंथांमोननि नखराव आशीर्बादखौ राननानै होगोन
हालेलुया प्रेज द लर्ड गोबां मण्डलिफोरावनो सानो जोंलाय मानो मानसिनो जाहोगारनोसै बाइबेलाव लिरनाय दङ थोनहरग्रा गैयाब्ला थांग्राया बोरै थांनानै प्रसार खालामगोन थोनहरग्राया ओरैनो थां होनबाल' जाया बिनिफ्राय जुदि बे बिथांखौ जुदि नेपालाव मेटसेफोरनि गेजेराव प्रसार खालामनो थाङोब्ला बे मण्डलिया बिथांनि थानाय भारा रेन्ट जानाय मदद खालामनांगोन ना नाङा नांगोन होमबा बे हिसाबै जाहैबाय इसोरनि दासनोबो दिनै इसोरनि बिसाफोरा दान होनो नांगौ जेब्ला नोंथांमोना दान होगोन दै गिलासे फ्रियाव मोननायखौनो जुदि होयोब्ला आशीर्वाद होयोब्ला नोंथांनि पसीना बहा के मेहनत करके कमा के लाने वाला को अगर प्रभु का दास को आप अगर दान देगा तो आपका जीवन में आपका लाइफ में परमेश्वर आपको आशीष करेगा हालेलुया प्रेज द लॉर्ड जों जेब्ला नायगोन आब्राहामा मालकी जादेकनो सलेमनि राजानो बियो 10 टाइट्सखौ होदोंमोन दानखौ बिनो होदोंमोन दिनै आब्राहामा जुदि मालकी जादेक राजानो जुदि दान होदोंमोनब्ला दिनै बे मण्डलिनि मानसिफोरा माब्लाबा खदाय हर समय नहीं है लेकिन कभी कभी आपका मन में पवित्र आत्मा अगर बात किया तो आप आपका प्रभु का दास को क्यों दे नहीं सकता है या मेरे सर्कल का पास्टर है रेवरेंड है उसको कभी कभी आप चाय पियो बोल के 500 रुपए देने में आपको आशीष परमेश्वर करेगा हालेलुया प्रेज द लॉर्ड इसी तरह से हम लोग परमेश्वर से आशीष को ले सकता है बेफोरबायदि खालामोब्ला जोङो फाइनेंशियल मोनसे ब्रेक थ्रु जोंनि जिबनाव फैगोन आरो जोङो थाखायाव फैसायाव जोंनि मावनाय दांनायाव फोरबोआ जोंनि उन सिगां थानानै जोंखौ बेंनानै लाखिगोन आरो जोंखौ माब्लाबाबो नष्ट होने नहीं देगा हम लोग को बर्बाद होने कभी नहीं देगा परमेश्वर हम लोग का जीवन को संभालेगा